हेल' लोगोफोर नै बारियाव थांलायनोसै आरो ना बारियाव थांनायखौनो एसे सर्ट भिडिअ माने मिनि ब्लग होलायनो होननानै आङो भिडिअ बानायनाय जालायबाय आरो दिनै नै इथिंजा गासिबो माइ गोजा मोनजोब्बाय ओरै सान ओंखारबाय बिदिनो सानसिगोन इथिंजाबो माइआ ओंखारजोब्बाय हानो जाबाय आरो ना मथा मथि आं बारियाव फैदो कबि फुलि दोङो ओमफ्राय फान्थाव ना मा होनो फान्थाव फुलि दङ बेयावनो दै होना फैनि आरो ना थ' फाइनालि गाइस नै मोनफैबाय आं दा बारियाव कबियाव दै होना लाग्रोनि जोंना आबौआ खालायबायनो न'खौ लानायानो बिथिंजों जोंहानि मोसौआ दङ मोसौ रेबरा मोसौआ दुब्लियावसो थाफैखायो दिनैसो फैलायबाय आरो ना गोबावनि उनाव दै ओंखारदों आबौ बिथिंजा नै लाइ एसे दङ आरोना लाइ ना मुलानो मुला सोर सोर जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर नै जोंना आबौआ लागावबायानो माइयो फान्थाव होना हो बिथिंजा फान्थाव दङ ओमफ्राय नै कबि आरो ना बान्दा कबि गायसोमोन बान्दा कबि फुलि हाग्रा संले हाग्राखौ फुना नांगोन एसे थ' लोगोफोर नै दा सेसानि थाखाय एसे गांखो हाना लाबाय आरो ना आं गायसोमोन बिथिंजा आबौआबो थांबाय मोसौ लानानै लोगोफोर सानाबो हाबबाय आरो ना दय दानिसो आं एसे आगोलाव थांबा माने हाबथ'वाखैमोन आरो ना दसेनो हाबबाय आरो ना गाइस मोनालायबाय सानसे बोरायलायबाय आरो ना बोरायनाय फागा बोरायगासिनो सेंग्रा जानाय फागा सेंग्रा जागासिनो आरो ना गाइसमोन दा बिदिब्ला दिनैनि मिनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'लायबाय आरो ना आङो सर्ट एकदमबारे बिदिनो भिडिअ लाबोबाय थानो हायाखै खामानियाव एसे बेस्थ' दंथ'यो आं दा लोगोफोर बिदिब्ला बाय सोर आरो कालि फुजा नायदो कमेन्टआव खोन्थाहरनो जाबाव आरो ना खोन्थाहरथार आरो दा साननैसो भिउआ एकदमबारे डाउन जाना दङ नङाबा दाख्लै साननैसो एसे फैयोमोन आरो ना दा साननैसो एकदम भिउ जाना दङ नोंथांमोना थाबैनो देनजार सेयार खालामना हो आरो कमेन्ट हरनो दाबावथार दे कमेन्ट हरबाथाय एसे मोजां नाङो भिडिअ खालामनानै माने कमेन्ट गैयाबाथाय मोजां नाङा आरो ना भिडिअ खालामनानै बाय लोगोफोर